27 लाख आरोखि ना? औ, 27 लाखखौहाय बे गावबुरा थांदों नालाय मिथिं जानायावहाय। नोंसोरबो फेरेंगानाव नोंसोरबो थांखादोंमोन दा? जों थांदों, ओमफ्राय बेनो खोन्थानोसै आङो। रायजोयैनो थांखादों? रायजोयैनो ज' थांदों जोङो। दाना थांनानै नेबाय, दा जोंथ' एरखम एरखम जादों, जोंहाथ' अन्थाइ थाइसे गाराखै, अबेहाय मा खालामखो? दाना होनबाय दे दावराव दाखालामसै, जिखुनु जा नोंसोरनो 25निफ्राय ओरै गाहायाव खालामना हरनोसै ना। बे थांबाय, बे मानिनानै फैबाय जों रायजो नालाय। ओमफ्राय जोंथ' रायजो थाबायनो, रायजो थाबायनो हाया, जिखुनु जों सासे मानसि थोनगोन होननानै जों दे थोनदो, रायजो मावदो होननानै, रायजो मावनायसै होननानै सासे मानसिखौ थोनबाय जों। थोननानै दाने थांबाय, बेबो गैया, थाङै थुङै फाइलानो गालांबाय थाजायो। लास्टआवहाय 12 लाख जाबाय होननानै खोनानानै दाने मावदो दे लामा, नोंसोर मावदोल' जाबाय। बे मावनो थिनाय खामानिखौ मावनो थिनाया सोर थिना बेखौ? बिसोरनो थिनहरदों। सोर थिना? फेरेंगानो थिनदों। फेरेंगानो थिनदों आरोखि? औ, मावदो होननानै। मावदो होनबाय नालाय जोंहा मावबाय। दाने मावखांनानै सोंनायबाय, फाइलानो थालांजोब्बाय, गैला। गैला। दाने माबानो एप्रिलनो, एप्रिल मार्चनो बिदि होनलांबाय। जोंथ' बिदि नेजायाना, रायजोआ गैयिखायसो खांलायलायनानै मावनाय नालाय, दाहार लानानै मावदों, जा थाखा थांदों। जों बिदि जादों आरोखि। ओमफ्राय दाने नांलायनानै फैबाय जोङो। फैनानै बिसिनि माबाखौहाय जोङो एसे फैसा हैदोंमोन नालाय, बे फैसा हैनायखौहाय बेसेबां? पार्सेन्ट हैदोंमोन आरोखि ना? पार्सेन्ट हैदोंमोन, पार्सेन्ट। बेसेबां पार्सेन्ट होआ? पार्सेन्टआ माबा होनो जोंहा 95, 95 हैदों। 95,000 हैदों आरोखि टटेल? औ। बे 16 लाखनि एगेन्स्टआव ना 17? 12 लाखनि माबा। 12 लाखनि एगेन्स्टआवहाय नोंसोरो 95,000 हैदों आरोखि ना? औ। सोरनि आखायाव होआ बे फैसाखौ? बे फैसा नाजाग्रा मा नाम मोनलाय रा, बे बेंथलनि। फेरेंगाजों थाफायो आरोखि बे जाय मानसिया माबा? नङा, बे माबा मा बोरैबा मोनला, नामाखौ मिथिया बेखौ। बेनो बे फैसा लाखिग्रा दंलै बे, बिसोरनो खालामबाय। उनावहाय जोंहा सोंबाय, हाब जोंथ' फैसाखौ लांफिननोसै, जोङो गैया जाखालाब्ला जों फैसा लांफिननोसै होनबाय जों। बेसेबांमोन जाबाय? जोङो 95 होफैबायमोन होननानै, ओइ लांफैदो होननानै रायलायखासै, ब्लड थाङासै। ओमफ्राय फेरेंगा। ए, फैसाखौ जासिना हरफिन? फैसा लांफिनदों जों। ए, नोंसोरजों मोजां रायलायासै आरोखि? रायलायाखिसै। रायलायनांगौमोन जे बियो धैज्य हम, नोंसोरनो जेनथेनलाबो जायाखिसै जायाखिसै, एसे उनावहाय नै बिरावनो बानायना हरसिगोन, जेनथेनलाबो नोंसोरनि लामा जाखाबायबा होननानै जों बुंदोंमोन नालाय। इलेकसन समाव फैनानै नोंसोरो सिगाङाव रायजोखौथ' मिटिं खालामफैदों बे एडेनबारियावहाय? औ। एडेनबारियाव फैनानै मिटिं खालामनो बियो मा बुंफैया ओरैनो? हाब, बिदि बुंनायाथ' बिराद मोजां मोजां बुंलांदों रा। दा लामाखौनो नोंसिनि लामाखौ फार्स्टआव नायथारगोन, एक नम्बराव दोनगोन मागोन होनलायनाय बाथ्राखौ लानानै जों रायजो मावदों, रावनोबो हगाराखै जोङो। गुबुनाबो सोंफैदोंमोन, खिन्थु जोङो रायजोयै मावनाय हिसाबै ओमफ्राय गावबो रायजो होयावसो मोनगोन होननायखाय जोङो रायजोयै मावदोंमोन। दा रायजोआ रिन जाना थाबाय आरो। खय लाखसो ओरैनो रिन जाना थादों? दा ओरैनो जों दा आंथ' दा बाव बुंनो, जिखुनु जाया लिडारफोर सोंबासो मिथिसिगोन। लिरनानै दोननाय गामिनि प्रेसिडेन्ट, गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरनावहाय दङ आरोखि ना? बिसोर दङ। ओमफ्राय दा फेरेंगाया दा हाबफैगोन ना हाबफैया गामियावहाय? फैयानो माथो हनै। बे मालाबा जुदि गामि एबारावथ' नै 2024आ सफैबोगासिनो दङ, बावहाय इलेकसननि थाखाय मिटिं बा केम्पेइन खालामफैयोबा नोंसोरो फेरेंगानि मिटिंखौ खोनासंगोन ना सङा बायदि दाबायदि? दा जोंथ' खिना जोंनाव फैदों, जोंखौ एफाराब जोङो बै समावबो 16 बोसोर जों राननानै थाखादों, आरो बेबारावबो जोंखौ बिदि एफाराब माबाबाबो जोंखौ खेलां खालामासैब्ला, नांगौब्ला जोङो खोनासंलिबो जों नागारनायसै होनलायबाय रागजों दैजों सोरबा सोरबा। दुखुजों आरोखि। औ, दुखुजों। दुखु मोननाय फोरमायदों आरोखि। बावहाय माने जोङो UPPL खौनो नांला, बेफोरबायदि खोथाखौ फोरमायलायनाय जादों आरोखि ना? दा जायखिजाया रासिन दुखुनांथावसिना नैबे लामाखौ नोंसोर लागोआ मा गामि होनना बुङो? एडेनबारि। एडेनबारि ना? एडेनबारि। ओमफ्राय बे एडेनबारियावहाय बे लामानि थाखायनो दुखु औ। मोननाय दं आरोखि ना? औ। आदसा।